खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नगावआव दानथारग्रा न'निफ्राय 32 मोसौ आरो 2 मैसो हमदों। स्कुटिनि डिब्बानिफ्राय मेगजिनजों लोगोसे गोथां गुलि बोखांनो हादों। हाजोआव बास आरो बाइक जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा। दैबाना अनसुंथाइनि 15,000 रां हाबनायनि उनाव 3,000सो बेंक एकाउन्टफोरखौ हल्ड खालामदों। गिबि मन्थ्रिया दिल्लीयाव गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमनो थांदोंमोनब्लाबो लोगो हमजायाखै, बुंदों अखिल गगৈ। अरुणाचलाव आलफा उदांनि 4 सोद्रोमा आखाइ दैखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम पुलिसआ नगाव जिल्लायाव आयेन बेरेखा दानथारग्रा न'आव सिग्रोमनायनि उनाव खमैबो 285 किल'ग्राम मोसौ बेदर, 32 मोसौ आरो 2 मैसो बोखांनो हादों। बे अपारेशननि सोमोन्दै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया समाजारि बिजोंनि गेजेरजों हादोरसायाव आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामनाय आरो बुथारनायनिफ्राय बारग'नायनि जेबो राहा गैया आरो बेयाव सोरबा लोब्बा दंब्ला आयेननि राहा लानांगोन होननानै हुमखि होयो। रिपर्ट बायदिब्ला नुर आली आरो नुर जमानजों सालायजानाय आयेन बेरेखा दानथारग्रा न'खौ नोजोर होनानै फुंनि समाव पुलिसआ सिग्रोमनाय हाबाफारिखौ लादोंमोन। दासान्दि बे जाथायजों लोब्बा थानाय आसाफ आली मुंनि सुबुंखौ खानायजों लोगोसे गुबुन 2 दायनिगिरिखौ नागिरगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो थानाय समावनो पुलिसआ जब्द खालामनाय मोसौ आरो मैसोफोरखौ गावसोरनि आवथायाव लाङो। बेनि अनगायैबो आसाम सरकारा आयेन बेरेखा मोसौफोर रोगानाय आरो सिथारनायनि सायाव गोख्रों राहा लागोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। गुवाहाटीनि फेन्सि बाजाराव बृहस्पतिबार मोनायाव गंसे स्कुटियाव बोखांनो मोननाय गोथां गुलिजों लोगोसे मेगजिनखौ गावनि फिसाया नंखाय दाय होनो थाखाय दोनदोंमोन होननानै सासे आइजोआ दाबि खालामदों। सिग्रोमनाय समाव दिसपुर पुलिसआ हाथियारखौ बोखांनायनि उनाव बिनि सायाव मोनसे केस नं रेजिस्टार खालामनाय जायो। पुलिसआ नटिस दैथायहरना शुक्रबारखालि आइजोखौ 11 रिंगासो समाव दिसपुर पुलिस थानायाव नायबिजिरनायनि थाखाय लिंहरफिनो। आइजोनि बायदिब्ला फिसाया सिगां समनिफ्रायनो बिनि सायाव गोसोआरि आरो देहायारि गाज्रि आखु दिन्थिबोगासिनो दं। बेनि अनगायैबो फिसाया सिगां खेबनै हाबा जाखांनायमोन आरो 2 गथ'फोरबो दंखायोमोन। बबेखानि बे बाथ्राखौ मिथिनायनि उननिफ्रायनो बिसोर सानैनि गेजेराव नांज्लायनाया बारा जादोंमोन आरो बिसिनि सायाव इनाय खालामबोदोंमोन। बे समाव पुलिसआ आइजोनि अजद होनाय बायदियै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। हाजोनि सक्तिबारी ओनसोलाव बृहस्पतिबारखालि गंसे पेसेन्जार बास आरो बाइकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला बाइकखौ उल्था फारसे सालायबोनाय समावनो बासजों हरखाबै सौग्रावलायदोंमोन। जाहोनाव AS14 AS5510 नम्बर प्लेट थानाय बाइकनि 2 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमायो। बेराफारसे जाब्रबथायनि समाव कबिर मुंनि बासआ बरपेटा फारसे हान्थिगासिनो दंमोन। माखासे समनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव सौहैना थैनाय सुबुंफोरनि गोथै सह'खौ हाजो पुलिस थानासिम लांना गोथै सह'खौ न'सिम दैथायहरनाय जायो। दासान्दि पुलिसआ जाब्रबथायनि उनाव खारलांनाय बास सालायगिरिखौ नागिरनो नाजानायजों लोगोसे जाथायनि बागै मिथिनो नायबिजिरगासिनो दं। गोब्राब दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय नखरफोरनो सोरखारनिफ्राय 15,000 रांनि अनसुंथाइ होबाय। नाथाय सोरखारा बे अनसुंथाइखौ होनायनि उनावनो एबा बेंक एकाउन्टआव अनसुंथाइनि रां सोनायनि उनाव माखासे नखरफोरनि गेजेराव गोनो-गोथो आरो दुंहाव थासारि सोमजिदों। मानोना बेंक एकाउन्टआव रां होनायनि उनावनो माखासे नखरनि बेंक एकाउन्टखौ बन्द खालामनानै होनाय जादों एबा हल्डआव लाखिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला शिबसागर, जरहाट आरो गलाघाट जिल्लायाव दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय 3,000सो नखरनि बेंक एकाउन्टआव 15,000नि सोलाय 30,000 रां हाबदों। दैबाना लोमजानाय नखरफोरनि खारिथि बुथुमनायाव बेले-बेजे जानायनि जुनैनो बे गेदेर जाथाया जादों होनना आन्दाज खालामदों। बेनि उनावनो 30,000 रां हाबनाय नखरफोरनि बेंक एकाउन्ट बन्द खालामनानै होनाय जादों। जाउनाव बै 3,000सो नखरफोरा अलखदनि समाव आरो रांखावरिनि आंखालनि समाव सोरखारा अनसुंथाइ होनाय रांखौबो दिहुननो हायाखै। रिपर्ट बायदिब्ला बेंकआ रांफोरखौ लाबोफिननायनि थाखाय खामानि मावगासिनो दं। जुनियायै 15,000 रां हाबनायखौ लाबोफिननायनि उनावसो बेंक एकाउन्टफोरखौ खुलिनानै होफिनगोन। नाथाय माब्ला सुस्रांजागोन बे जेंनाया, बेयो दासिमबो रोखा नङा। मख'नो गोनांदि बेंकआ बैफोर एकाउन्टखौ थाबैनो खुलिना होफिनाब्ला एबा जेंनाखौ सुस्राङाब्ला उननि समाव जेंनाया गोब्राबसिन जानो हागौ होननानै आन्दाज खालामदों। शिबसागरनि MLA अखिल गगैआ काजिरङायाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम सरकारखौ गोख्रों रावजों सावरायो। दैबानानि मददनि थाखाय सान्दा खांनाय एबा रां बुथुमनायखौ बन्द खालामनो गिबि मन्थ्रिया बिथोन होनायखौ बिथा खालामनानै अखिल गगैआ दिनै खौरांगिरि मेल खुंनानै गोख्रों रावजों सावरायो आसाम सरकारखौ आरो गिबि मन्थ्रिखौ। लोगोसे गिबि मन्थ्रिनि रां पुन्जिनि थाखायबो रां बोखांनायखौ बन्द खालामनांगौ होननानै दाबि खालामो। बबेखानि दिनैनि सानाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि दोहोनिसिन सुबुं, सा-सानजा ओनसोलनि दोहोनि राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव सासे। गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव बेसेबां रां दान होखो होननानै सोंथि सोङो अखिल गगैआ।
गिबि मन्थ्रिखौ राजानि फाव खालामनाङा होनना सांग्रांथि होनानै उकिल गगैया बुङो दि दैबानानि गिबि 7 सानाव सोरखारा जेबो बेसेनखौनो होआखैमोन। दैबानाखौ लाना आं दावराव खालामनायनि उनावसो अनसुंथाइ होदों रिलायेन्स बायदि कम्पानिया। आसामनि गिबि मन्थ्रिया सानफ्रोमबो रां दाहार लायो। बबेखानि दिल्लीयाव गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमनो थांदोंमोनब्लाबो लोगो हमहोजायासै। मिरु सोरखारा गुजरातनो 2,000 कौटि रां हरदों नाथाय आसामनो 379 कौटिल' हरदों। गिबि मन्थ्रिया असमिया सुबुंखौ लाजि फोनांनायखौ माब्लाबाबो गनायना लानो हाया। दैबानायाव खहा जानाय माखासे ओनसोलनि सुबुंफ्रा 15,000 रांखौ मोनाखै मानोना बे खारिथिखौ बिजेपिनि मानसिफोरासो थियारि खालामदों होननानैबो अजद होदों उकिल गगैया। नसुं रायजो अरुणाचलाव आखाइ दैखांदों परेश बर'आ दैदेननाय आलफा उदांनि 4 सोद्रोमा। अरुणाचलनि वाक्कायाव 44 नं आसाम राइफल आरो लंडिं पुलिसनि आखाइयाव गावसोरखौनो गथायदों आलफा उदांनि 4 सोद्रोमाया। बबेखानि रैखाथि हान्जानि आखाइयाव गावसोरखौनो गथायनाय आलफा उदांनि 4 सोद्रोमाखौ निजायै फसंनानै लानाय एबा सेल्फ स्टाइन्ड एलसि अजय असम, एलसि बिप्लब असम, एलसि मने असम आरो बलिन असम होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि आलफा उदांनि 4 सोद्रोमाया गंब्रै पिस्तल, थर 17 गोगो गुलिफोरखौ गावसोरजों लोगोसे जमा होदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला ओनसोलाव उदखारिफोरनि हेंथायै सोलिफुबाय थानाय खुंथायनि अपारेशननि गेजेरावनो आलफा उदांनि सोद्रोमाया आखाइ दैखांनाया मोनसे गिदिर बाथ्रा होननानै रैखाथि हान्जाया बुंदों। बबेखानि गावसोरखौनो गथायनाय आलफा उदांनि सोद्रोमाफोरनि सायाव नायबिजिरनो जागायदों रैखाथि हान्जाया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।